BPF दोलोआ गावसोरनि दोलोनि मान सन्मानखौल' लाखिनो थाखाय सिडली बियाबाव BPF निफ्राय बिजाथि होनाय जादों। नंगौ बे गोख्रों दाबिखौ दैखांदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। नंगौ बे समाव नोंथांमोना मिथिगौदि रायजोआव गासै मोनबा बियाबाव उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो दं आरो बे उफ्रा बिसायख'थिनि गेजेरावनो जोंनि बिटिआरनि सिङाव थानाय सिडली बियाबाव मोनसे उफ्रा बिसायख'थि जादों। बे उफ्रा बिसायख'थियाव BPF निफ्राय सुद्ध कुमार बसुमतारी बिथांखौ BPF निफ्राय बिजाथि थिसननाय जादों एबा गसंहोनाय जादों। बे गसंहोनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय BPF दोलोनि मान सन्मानखौ लाखिनो थाखायल' बिथांखौ बिजाथि महरै थिसननाय जादों होननानै गोख्रों अजद दिखांदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। बे समाव फिन फोरमायबावोदि BPF दोलोनि सायाव गोख्रों बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय BPF दोलोनि जा बिजाथि होदों सिडली बियाबाव बेयाव BPF दोलोफोरा गावसोरनि मान सन्मानखौ एबा मान सन्माननि थाखायल' बिजाथि होनाय जादों होननानै गोख्रों बाथ्रा बुंदों बिटिआर हाग्रा बिफाननि रनजित बसुमतारी बिथाङा। आरो बिथाङा फोरमायबावदोंदि जा सिडली बियाबाव उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो दं बेयाव NDA नि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा गोबां मानि भट मोननानै देरहासार जागोनखौ रोखा खालामदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। जोंनि साफ्रोमबो मावथि सोद्रोमाफोरानो बा दैदेनगिरिफोरानो उफेरा बिसायख'थिनि हाबाफारियाव बाहागो लाजोबदों। बयबो गावबा गाव फारा-फारि खामानि मावदों। नै दानि सा इस्लाखाथा गामियाव जोंनि आगुनि मिनिस्टार मानव गेदेर बिदा गेदेर चन्दन ब्रह्म, थामहिनबा आथिखालनि जोंनि चिफ मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि एडभाइजार, मोनसे कमिटिनि एडभाइजार बिथांजों लोगोसे जों सानैजों बहाय फैदों। खोब गोजोननाय मोन्दों मानसिफोर रायजो राजाफ्रा लैहोर दिनै UPPL दोलोखौ बरायदों। आं दाखालि नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंखादों जोंनियाव खुनु प्रतिद्वन्दी गैया। जाय बिथांमोना बेवहाय गावसोरनि बिजाथिखौ होदों बिथांमोना जास्ट गावसोरनि अस्तित्व मान सन्माननि रैखाथिनि थाखायल' माबाखौ होनाय जादों, टिकेटखौ होनाय जादों। गुबुन खोथा जेबो साननांगौ गैया, जों देरहाखागोन। जोंनि टारगेटआ बेनो बिथांमोना जुदिও कन्टेस्ट खालामदोंब्लाबो जोङो माबोरै आउट अफ 2,17,000 जोङो 1,20,000 1,20,000 निफ्राय 1,00,000 भट मोननो हागोन बेखौसो जों खामानि मावदों।